जे अरबो जास्टिस मानानि नांनाय अर नै बिचार मानानि नांनाय नों अरबो बिना नोटिसे नों अरबो उइदाउट बिना नोटिसे नों अरबो जदि बरंनो उथुकनानि न हंगाय नों अर नोटिस मारिनाय नों बरंनो उथुकनानि न हंगाय नों हयतो माइकिं मा खालायनाय माने जदि नरक खनानि सिमी बा दिनैनि सिमी कुतुलिया हंगाय जों अन्न पदक्षेप ना हानाय हायकायतो नों माइकिं मा खालायनाय बिलाना और बिना नोटिसे बिना माइकिंगे बरंनो सायावै दिनै और हठात खालायै बरक और वो फायनाय बंनि त्रिपाल थाइ दानसिक फायगा आं मेडियानि बिसिंति नुखा सापायका पुसुकांगो हंगाय नों न त्रिपाल लं न दिहैनाय त्रिपाल रिमानि तो अब पार्मानेंट नि बागिया अब जे फुरफान उथुगै मानो खुलुगै मानो उथुगै मानो बरक और वो पार्मानेंट या बरक और त्रिपाल सिंका और सातुं आसिकै सातुं हप और सातुं बाय अनेक रुक सुकुंगैनाय बखा ख्लै थैबाय मानो आमसो सातुं वातैबो वातै वावो वातै सातुं काटिना बागै बरक जे ओ पॉलिटिन जे रितंग माने बरक अब फाइरगो तानसि फाइका नरक मे सोशल मीडिया नि बिसिंति जत ताकुतै बुकुसं त्रिपुरा बासी तामो वानसा तामो त्रिपुरा सा तामो मुगली जत न नुबायखा हायसे तामो अरब ताम खलाय फाइका और फाइ ताम खलाय फाइका ब्रो गाड़ी बुकचा तुइ फाइका गाड़ी बुकचा तुइ नाय जे मखुतों थाइखुतों जे तंग माने दाब सातुं जरा दाब नंगु हिनिनाय दाब बरक निजिनि बुफांनिया बरक व्यवसाय खायनाय रक बरक आरो खक्सा खंनिके पाइतुखा आरो ताइ खक्सा खंनि जामानो हिनिनाय बरक दाब तुमानि ओ दाब रक जतन मखुतों थाइखुतों हयते आरम्भ खारे खलायै मस हुकनि मस तुमारो निनो हुकनि निनो बुरिया माइरुं तुमारो माइरुं रक जतन गायो दाइतलां खामायका अमा हायकाय गंनि और पाला पाथरक तंगो आ पाला पाथर पुथुर दाइतलां खामायका अबनि नै बिचार मानानि बागैनो बंनि जे माने खनै जेतलां थांमाने अ माने खनै न फिरगै मारिनाय हिनै न ह्युमन राइट्स नि थानि बरक बिचार नायो तिनि TWF अ बिचार जदि खलाय हंगाय एवं गभर्नमेंट थानिबो एवं पुलिस प्रशासन थानिबो अम हायकायन थाना एफआईआर खलायजाका दति एक्शन ना हानानि नांनाय अम हायख्लायै आव ते कायसां गांगाय आं सानानि मुसुंगो अरवो दिनै सातग्या फानोसे आं मा सासिनाय तामने हिमालय नुगो डेली नुगो ता हंका नंदनगर जारा त्रिपुरा सारा मुखितों थाइखुतों फालानो व्यवसाय वाणिज्य खायनाय रंग गांगाय डेलिनो उथुक दिफो और मा आजुग्याफो तामो नंदनगर तामो डनबस्कनि बुसकां तामो अभयनगर तामो लेक चमनि जत जागा से उथुक दि हिनि हिंजागो चिनि सुरस बाबू सामाहाय MDC सामाहाय अबके बुफानि जागा दिबा डेली नो उथुक दि हिनि हुंगांगांगाय त्रिपुरा सारका व्यवसाय वाणिज्य खायनायनि बनिखाय सुजुग अधिकार करिखा दिबा बरखाय त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा बरकिया दिबा बरंनिखाय अधिकार करै आर ताइ दल सानिखा अधिकार दंगो अरसि फाइ थांसि बेले बरक रकने जों भाइलेन्स खालायनानै मुचुंया और जदि भाइलेन्स खांकाय और जदि और हयते न आराम बंगै थांगांगांकाय और जदि बिचार माय हंगांकाय और हयते न आराम बंगै मानो और हयते न हर चुंसा हंगांकाय और हर मा मुथुबनाय हायसे नों नै बिचारि मे हंगाय और हयते न हर बसानाय तामने हंगांकाय वानसा त्रिपुरा जतन और वो मिलन खलायन व्यवसाय वाणिज्य वो जत जागा न बरक पहाड़ व्यवसाय खलायो आर चिन त्रिपुरा सारक और तावन फाइ व्यवसाय खलायो नों खलायदे आंबो खलायनाय आबसि कगले ना दिनै आं सानानै मुसुमा हायसे नों प्रशासन जुदि और यागै रितंग हंकाय प्रशासन न आं सानानै मुसुंगो साहस तंकांकांकाय ओ डन बस्को वो स्कूल गाना गिनि वो नों और वो सावो और वो गाड़ी रक और वो जाम खलायो जामनि बागे और लासु थगिया हिनि सावो ओ व्यवसाय वाणिज्य खायनाय तंगमानि बागैसबे नों और गाड़ी जाम नांगौ हिसाबले आर नों नायदि अब जुदि सरकारनि जागाव बरक मखैतों थाइखैतों और वो गाड़ी बथागिया हिनैना मखैतों थाइखैतों रिमान हंगांकाय आर थाने और हयतेनो एसडि समनि जरा हिमिथाला आर वो जे सरकारनि जागाव बे आइनि बाबे बरक हंगांकाय तंग माने ताम जानाबो तंसुगनानि हाइकेसि नक तांजाक बरक ताबो व्यवसाय वाणिज्य खायाबले बरबा नक उनुखुमसि खायतंखाबले नक हुक तांखा साहस तंखा गभर्नमेंट नों साहस तंखांकाय आबनो उथुग्रा दे नों और द्रजार तुइ आबनो खलायनायला आबनो खाय नों मानलिया गाय चामताम सानाय आं अबसे सानानो जोंगो आं सिमिया और जनगण सानाय आरो जदि त्रिपुरा सारक जदि नक नुखुं खावै तंखांकाय नक सनाम तंखांकाय बकलनो आबो द्रजार गारिबे उथुगु सिजाखामुन आकनो सासिनाय बिलाना आकनो सासिनाय